आबै मोनाव जौ लोंहैनोथ' हामगोन नालाय आबै दङ ना नोंबैयाबो न' गैया जाबाय ना आयै मा जाखो फिसा नै फाथो मैगंसो खनसायदों आं बाजै लाबोदों होमब्लासो न'आव थांसिगोन बियो बिनियाबाथ' बाजै गथ'जों मा जाबावगोन सानफ्रोमबो बेरायनायल' दे नोंहाबो न'आव थांदो आंबो खामानि दङ दे बिमा दे मा जाबावगोन दाबो सफैया माथो